Hello friends, bye Bodo info official YouTube channel da sakalam gasibo nangtamana mojang dongo da gobang comments are demand खालामगासिनो बेनो जाबाय suddenly नोंथांमोना मेसेज मोनबाय जे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ सोलिला इन भिलेज जासिगोन जुदि नोंथांमोना आपडेट खालामाबा सो बोरै खालामनांगौ सोरबायदि खालामनांगौ A to Z नोंथांमोना आपडेट लाबोदों बेनो जाबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव जाय नोंथांमोना गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हागोन प्लास साख्रिनि आपडेट सरकारि लन स्किमनि सायावबो नोंथांमोना आपडेट मोननो हागोन लास्ट डेट 15 आगस्ट बेनि सिगां खालामाबा नोंथांमोना साख्रि मोननाय नंला मानोना ADRE एग्जाम दङ सेप्टेम्बराव आगस्टनि लास्ट उइकनिफ्राय जागायसिगोन बेखायनो बे खामानिखौ नोंथांमोना मावनांगोन दा सोरबायदिया मावनांगौ आरो सोरनो हरदों बेनि मेसेजखौ आं नोंथांमोनजों लाबोगासिनो दङ दा बेखायनो जों फैग्रोबाय फार्स्टआव सेबा सिटुआव बेयाव फैनाय लोगो गोबां खामानि नोंथांमोना डिजिटाइज खालामना लानो हायो बार्थ सार्टिफिकेट कास्ट PRC बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज दा बेयावनो गासैबो जाजोबो स' बेखायनो बेयावसो फैनानै नोंथांमोना लगइन खालामनानै एबा जायफ्रा आइडि गैया रेजिस्टार खालामनानै बेखौहाय खामानिखौ मावनांगौ बेनो जाबाय रेजिस्टार दा नोंथांमोना सिगांनो आंनि चेनेलाव मोनसे भिडिअ मोनखादोंमोन जे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ रेजिस्टार खालामनांगौ बेनि लास्ट डेटआ फेब्रुवारिमोन नाथाय बिथांमोना दायो टाइम होबावबाय स' बेखायनो नोंथांमोना बेखौहाय सिरियास लानांसिगोन नङाबा नोंथांमोना साख्रि मोननाय नङा दा नैबे मेसेज फैबाय नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ गोबां डिमान्ड खालामदों आं बिजियाव दङमोन बे समावहाय थाब भिडिअ खालामनो हायासै अब्लाबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हासिगोन स' बेयाव सोरबादि खालामदोंमोननो केन्डिडेट्स रेजिस्टार बिफर होनना बुंदों 2 जानुवारि 2024 जायनोखि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामदोंमोन ना नोंथांमोनाहाय रेजिस्टार खालामथारनांसिगोन अके बाथ्रा जाबाय 2 जानुवारि 2024 नि सिगां जायफ्रा रेजिस्टार खालामदोंमोन नोंथांमोना रेजिस्टार खालामनांसिगौ अके खोथाया बेनो जाबाय बिनि लास्ट डेटआ 15 आगस्ट 15 आगस्टनि सिगां खालामथारनांगोन रेजिस्टार जुदि खालामाबा बियो जासिगोन इनभेलिड अब्लाथाय नोंथांमोना सोलिनाय नंला साख्रियाव डकुमेन्ट्स भेरिफिकेशनाव नोंथांमोना मोननाय नंला स' बेखायनो रेजिस्टार नोंथांमोना खालामनांसिगौनो बेनो जाबाय सेबा सिटुनि पर्टेलाव दा बेयाव रोखा लिरखादों इनभेलिड जासिगोन नोंथांमोननिया सार्टिफिकेटआ स' बेखायनो नोंथांमोना सिरियास लादो नङाबा नेक्स्ट लेभेलाव साख्रि मोननाय नङा अके ADRE जा आसाम पुलिस जा जायखिजाया आसाम सरकाराव नोंथांमोना साख्रि मोननाय नङा 15 आगस्टखौ लास्ट डेट होदों बेखायनो दानिफ्राय नोंथांमोना सेबा सिटुनि पर्टेलाव थांनानै खालामनो हासिगोन आरो बोरै खालामनांगौ बेनि सायाव भिडिअ दङ डिसक्रिपसनाव खालामखानाय दङ जायफ्रा सिरियास लादोंमोन सिगां खालामखाबाय नाथाय जायफ्रा लायाखै नोंथांमोनाबो खालामनांसिगोन बेनिफ्राय 2 जानुवारिनि उनाव जायफ्रानोखि नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामदोंमोन ना होमबाथाय बेयाव नाङा जायफ्रानोखि गोदान स्टुडेन्ट 2 जानुवारियाव नोंथांमोना खालामदोंमोन आरो एबा बिनि उनावहाय खालामदोंमोन स' बेखौहाय रेजिस्टार खालामनाङा नाथाय बिनि सिगां जायफ्रा खालामदोंमोन एप्लाइ खालामदोंमोन हमना ला थांनाय बाराव जायफ्रा खालामदोंमोन दासिमबो एक्टिभ दङ नाथाय अब्लाबो नोंथांमोना खालामनांगोन स' बेखौ आं पार्सनेलि कलबो खालामना रायलायहरबाय जे बिथांमोना बुंदों जे दा बिथांमोना सेम खोथाखौनो बुंदों दा सेम मेसेजआनो फैबाय नोंथांमोना जाहाथे बेखौ खालामो दा बेनोमोन देन बेखौ खालामबा जों थांनांगोन सेबा सिटुनि अफिसियेल साइटआव बेयाव थांनाय लोगोसे नोंथांमोना जायफ्रा आइडि दंखायोना स' आइडि थानाया इउजार आइडिजों नोंथांमोना लगइन खालामबानो बे खामानिखौ मावनानै लानो हागोन आरो जुदि जायफ्रा आइडि गैया नोंथांमोना इउजार आइडि नोंथांमोना खालामना लानांगोन एबा रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्रायसो नोंथांमोनाहाय खालामनो हागोन स' बेनिखायनो नोंथांमोना ADREनि एग्जाम आगस्ट सेप्टेम्बराव हमना ला लास्ट आगस्टआव जागोन बेनिफ्राय सेप्टेम्बराव एग्जाम कन्डाक्ट खालामगोन होननानै CM बिथाङा एनाउन्स खालामखादों आरो लोगोसे आसाम पुलिसनि एग्जाम फैगासिनो दङ नोंथांमोना देन बेनिफ्राय ADREआव खायसे HS लेभेलसिमल' ग्रेड 4आव साख्रि मोनोमोन नाथाय बेखौहाय डिग्रि पासफोरा ग्रेड 4आव साख्रि मावगासिनो दङ दा बैफोर माखासे फिसा बाथ्राखौ लानानैनो दासान्दि आपडेट खालामनाय हाबाफारिया जागोन आरो जानो थांगासिनो दङ आरो जाखाबाय स' बेखायनो जायफ्रा डिग्रि पास नोंथांमोना HS लेभेलाव साख्रि मोना ग्रेड 4आव स' बिथांमोनाहाय माने लास्टआव टार्मिनेट एबा बिथांमोनखौ साख्रिनिफ्राय होखारनोबो हागौ चान्सआ दङ स' बेखायनो नेक्स्ट लेभेलाव ADREआव जायफ्रा डिग्रि पास नोंथांमोना ग्रेड 4आव एग्जाम होबानो जाबाय मानोना गाइडलाइन्स दंखायो दा बेनो जाबाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट दा बेखायनो सेबा सिटुआव फैनाय लोगो लगिनाव क्लिक खालामबा नोंथांमोना बेबायदि मोनगोन देन लगिनाव खालामदो स' बेनिफ्राय इउजार आइडि दङबा लगइन खालामनानै एप्लाइ खालामबानो जाबाय बेनि सायाव नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन आरो जायफ्रा गोदान निउ इउजार दङ बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना आइडि क्रिएट खालामनानै बेखौ एप्लाइ खालामनो हागोन स' नेक्स्टआव नोंथांमोना गोदान भिडिअ मोनगोन एप्लाइ प्रसेस